बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिलाइ गोरानजों रुजुदों, जाय बिथांमोना बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय जानगारनानै थांदों एबा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय गुगादों, बिथांमोनखौ बिलाइ गोरानजों रुजुदों। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आथिखालनि एमपि आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा बिलाइ गोरानजों रुजुदों, जाय बिथांमोना बे समाव इउपिपिएल नागारनानै गुबुन राजखान्थि हान्जायाव थांदों, बिथांमोनखौ बिलाइ गोरानजों रुजुदों। जे बोथोरनि एबा बे समाव बिफाङाव जुदि बिलाइ गोरान थायोब्ला बोथोरजों गोरोबनानै बे बिलाइ गोराना सिरिखायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिलाइ गोरानजों रुजुदों, जाय बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ नागारनानै गुबुन राजखान्थि हान्जायाव हाबफैदों, जे बैफोर बिजाथिफोरखौ एबा बैफोर दैदेनगिरिफोरखौ बिलाइ गोरानजों रुजुदों। बिथां प्रमद बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बोथोरनि समाय एबा बोथोरजों गोरोबनानै जाय बिलाइ गोरानफोर दं, बे बिलाइ गोरानफोरा सिरिखायो होननानै बाथ्रा बुंथिदों आरो जाय बिथांमोना गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थांदों, जे बिथांमोना जे बे समाव जे गावबा गावनि थांखि, बे थांखिखौ बिथांमोना होसोदों आरो जायफोर बिथांमोना बे समाव जे इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव थानानै जेबो खामानि मावाखैमोन एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिहोमा होआखैमोन, दा बैफोरबायदि राजखान्थि हान्जानि बा दैदेनगिरिफोरा थानायनिख्रुइ थायैयानो साबसिन आरो बिथांमोनखौ बिलाइ गोरानजों रुजुदों प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों बै समावबो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिथांमोना हाबदोंमोन, बिपिएफ नागारनानै बिपिएफ राजखान्थि हान्जाया बै समावबो खहा जायाखैमोन, नाथाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो मुलाम्फा जायाखैमोन होननानै बाथ्रा बुंथिदों। दिनै बिथांमोना बे बिपिएफ राजखान्थियाव बिथांमोना जगदान जाहैदों एबा इउपिपिएलनि राजखान्थि हान्जानिफ्राय थांदों, नाथाय बेहाय जेबो खहा जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। जाय बिथांमोना इउपिपिएल नागारनानै थांदों, बिथांमोनखौ बिलाइ गोरानजों रुजुदों बिथां प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बिलाइ गोरान जायोब्ला बोथोरजों लोगोसे बे सिरि खायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। बिलाइ गोराना सिरि खायो बोथोराव आरो बिलाइ गोदान हमो। दा दोलो नागारदों, दोलोआव हाबदों, बे थांलाय फैलाया जाखायो। दा बियो मानसिनि मेलेमा मालाबाबो फिक्स नङा। जेखौ नों गुफुर होननानै सानदों सोरबा गोसोम सानदों, जेखौ नों गोसोम सानदों सोरबा गुफुर सानदों। दा मानसिफ्रा थाइसे जायगायावनो थाबाय थानानै मोजां मोना, दा नंखायनो गिदिंबाय नांखायाबो बांद्राय बजासो जागोन। नोंथांनो जुदि जानोबो हायै, नोंथाङा जेबो खालामनो हायै फाफ्लियाव बानबाय थायोबा नोंथाङा फाफ्लिया सागोन। दा नंखायनो एसे फाफ्लिखौबो गुरै खालामनांगो, मानोना नोङो गोदान बिलाइफोरखौथ' नुयोबा बिराद मोजां सोमखोर, गोदान बिबार बारोबा गोसोआबो रंजायो। ओंखायनो गोदान गोजामा जायो बिदि होननानै आं बिथांमोनखौ मालाबाबो डिसरेगेट खालामा। आं बिथांमोनखौ रेसपेक्ट खालामो। जेरावनो था मोजाङै था, अबंलावरिया मोजाङै लाखिथों, बिथांमोननि जिउ संसारा मोजाङै सोलिथों। नाथाय पार्टिया बेजों जेबो लस जाया। सोरबा थांनायाव पार्टिया खहा जाया। बिपिएफनिफ्राय जोंनियाव माखासे मानसि फैदोंमोन, बै समाव बिपिएफआ जेबो खहा जायाखै, जोंहाबो जेबो लाब जायाखै। दिनै जोंनिफ्राय माखासे मानसि थांगोन बिपिएफआव, बेवहाय बिपिएफआ बेसेबां लाब जागोन आं मिथिया, खिन्थु जोंहा जेबो खहा जायाखै। सार लास्ट सोंथि खालाम बेजों लोगोसे दिनै गोबां सार नोंथांनि